गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। आंनि नैबे 2024 मायथाइनि नैथि भिडिअआवहाय नोंथांमोना सिगांनि समावहाय आंनि भिडिअखौ अनसायनायनि गेजेरजों जेरेखम एक्सेप्ट खालामबोदोंमोन, खोनासंबोदोंमोन, कमेन्ट खालामदोंमोन, बेबायदिनो खालामबोफिनगोन आरो अनसायफिनगोन होननानै आंहा गेदेर भरसा आरो मिजिं दं नोंथांमोननि गेजेरावहाय। आं नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों दिनैहाय जोंनि माखासे आदा सदा दानस'यै माखासे मैया दाख्लिनि लेडारफ्रा जोंनि गेजेरावहाय बेबायदिनो मिटिं दावथिङाव बुंनाय, बेबायदिनो निउसनि गेजेरावहाय बुंनाय बाथ्राखौ जोङो मिथिनो मोनो आरो जोङो खोनानो मोनो। रायजो राजाफोर माखासे दैदेनगिरिफ्रा बेबायदिनो दानस'यै मानसिफ्रा बेबायदि बुङो जोंहा बर'फ्रा दासिमबो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै। जोंहा दङ रायजो राजाफोर एकर्डिं टु जोंनि इण्डियान हिस्ट'रिखौ जोङो नायोब्ला 1500नि सिगां मायथाइयाव जोंनि जे जोंहा दिसपुरा बर'नि राजथावनिमोन होननानै जोङो मिथिनो मोनोब्ला, जोङो नायोब्ला दिनै जोङो सोरजोंहाय जों आसामखौहाय जोंनि बर' हारिया दिनै दैदेनजानानै दङमोन। गुबुन रायजोनिफ्राय फैनानै दिनैहाय बर'आ दिनै दैदेनजानानै दंना गैया नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। दिनैहाय 200 बोसोर इन्डियाखौ 1975 निफ्राय लानानै 1947 मायथाइसिम दिनै सासन खालामफैदोंमोन रायजो राजाफोर। बेबायदिनो दिनैहाय 1500 मायथाइनिफ्राय लानानै दिनै जोंनि बर' हारिफोरखौ माखासे मानसिफ्रा बेबायदिनो सादु बैरागि बेबायदिनो फुजा खालामनायनि गेजेरजों मानसिफोरखौ फुस्लायनायनि गेजेरजोंहाय जोंनि बर' हारिफोरखौहाय आन्दाय होनायनि गेजेरजोंहाय दिनैहाय बर' हारिया गावनि जायगानिफ्रायनो नागारनानै दिनैहाय गावनि जायगायावनो दिनैहाय गाव रायजो बिफिननो गोनां जादों। जोङो दिनैहाय स्टाडि खालाम मानि थाखाय दिनैहाय एनडिबि दानाय जायामोन, मानि थाखाय बिएलटि दानाय जायामोन, दिनैहाय जोङो हाग्रामा महिलारिमोन बायदि आरो दिनैहाय रन्जन दैमारिमोन बायदिहा बिथांमोना सुभाष चन्द्र बसमोन बायदि, नेताजि सुभाष चन्द्रमोन बायदि थांखि लानानै दिनै बर'खौहाय जांख्रिखांहोबोदोंमोन, फोजाखांबोदोंमन आरो दिनैहाय महात्मा गान्धीनि मथ'खौ लानानै बिथांनि रुलखौ लानानै दिनैहाय जोंनि UN जे उपेन्द्रनाथ ब्रह्म रुंसारि जोंनि बड'फा दिनैहाय बर' हारिखौहाय फोजाखांबोनायखौ जोङो नुदोंमोन। नाथाय दिनैहाय माखासे लबबारा माखासे पावारनि थाखाय जे गांखांनाय माखासे मानसिफ्रासो दिनैहाय बुंदोङो माखासे गोरलै गोलाम सुक्ति लानायनि गेजेरजोंहाय दैदेनगिरि जानो लुबैनायनि गेजेरजों बिथांमोनहा दिनैहाय बर' हारिया बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै। दिनैहाय UTOनि आफादगिरि बिथाङा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोना खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट खालामहर। जोंहा अलरेडि जोङो जुदि बर' हारिया खौसेथि जायोब्ला आरो माखासे जोंनि राजनितिक हान्जायाव थानाय मानसिफोरा जोंनि खौसे जायोब्ला दिनै बर'आ गाबोन समफोरनो जोङो बड'लेण्डखौ जोङो मोनो। नाथाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा दिनै लास्ट जे जोंनि जे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ मोनसे लिरनानै गारबोनाया दिनै मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। बेनि थाखायसो जोङो एसे गोब्राब जानो हागौ रायजो राजाफोर। नाथाय जुदि जोङो राजनितिकआवहाय जोंनि गासै बर' हारिया ट्राइबेलफ्रा जयैनो जुदि जायोब्ला दिनैसिमबो जोंनि बड'लेण्डखौ मोननायनि माखासे लामाखौ जोङो नुहुरो। मानो होनोब्ला जोङो बे हारिनि हाखा जे गुबुन हारियासो दिनैहाय बागानियाफोर जाहारखान जेरै मोनदों, आदिबासिफोर जाहारखान मोनदों, बिसोरो जेरैहाय सावथाल आदिबासि बेनि थाखाय बिसोर आदिबासि। नाथाय जोङो दिनैहाय आदि माने सिगाङाव बासि माने थानाय सिगांनिफ्राय थानाय जोङो बुंनो थाङोब्ला ट्राइबेल मानसिया दिनै बे आसामावहाय बा नर्थ इस्टआव थानाय मानसिया ट्राइबेल हिसाबै जोंनि आसामनि थागिबि बा आदिबासिया जोंनि बर' हारियानो होननानै UTOनि आफादगिरि बिथाङा बुंदों। बेबायदिनो आंबो नोंथांमोननि गेजेरावहाय सिगांनिफ्रायनो माबा हिसाबैहाय आंबो बुंबोगासिनो दङ रायजो राजाफोर। दिनै बर'हा क्राइटेरिया एभेलेबेल दङ। माखासे इण्डियाननि हिस्ट'रि जोंनि माखासे सिगांनि मिसनारिफोर जे लिरनानै गालांनाय इण्डियाननि हिस्ट'रिफोरखौ जोङो नायोब्ला टन बबेबा लेखाफोरखौ जोङो बुरखांलायनानै नायोब्ला जोङो डक्टर जे पास्टर सिगांनि जे मिसनारि डक्टर रबार्ट बिथांमोन बायदि लिरनानै गालांनाय बेफोरबायदि पेपार माबाफोरखौहाय जों हिस्ट'रिफोरखौ जोङो फरायोब्ला जोंनि बर' रावखौ सोर दानस्लायलांग्रोजेना बनिफ्राय बर'आ फैग्रा बेफोर गासै हिस्ट'रिफोरखौ नायोब्ला बर' हारिया
गावनि जायगाखौसो खोमानानै लानायखौ जोङो नुहुरो। जेरै बै समाव पावार फांसनखौहाय जोंनि इन्डियानि मानसिफ्रा ब्रिटिशफोरनि आन्डारावहाय गासै खोमानानै लादोंमोन। दिनै जोंनि जायगायावनो जोङो पावार फांसनल' खोमानानै लानानै दङ। दिनै बेखौनो जोङो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै माखासे दैदेनगिरि बुंनाया गोरोन्थि होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर आरो दिनै इउटिअनि आफादगिरि बिथाङा जे बुंदों बिथांनि बुंनाया सैथो ना असैथो कमेन्ट खालामनायनि गेजेरजों नोंथांमोनहा बुंहर। लोगोसे मेम्बार अर्गानाइजेशन इन्टारनेशनल लेन्ड क'लिशन एशियान रिजनेल प्लेटफर्मनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गाहाम अनसायनायखौ बावहरनायजों लोगोसे गोदान बोसोरनि गोख्रों हेपि निउ इयारखौहाय आं बुंबाय। जा खोथा जाहैबाय दिनैनि बे प्रेस मिट लानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोङो 2012निफ्राय प्रदुत कुमार बरा बिथांजों लोगोसे ट्राइबेल बेलेन्स ब्लक जोंनि जेनाखि आसामावहाय 47टा ट्राइबेल बेलेन्स ब्लक दं बेनिफ्राय जायफ्रानाखि इलिगेल इनक्रचारफोर दं बिसोरखौहाय बे जोंनि हानिफ्राय लिगेल प्रसेसआवहाय इभिक्सन खालामनायनि थाखाय जोङो गुवाहाटि हाइकर्टआव नांबोगासिनो दं आरो दिनै फैयै दिनै थांनाय बोसोरावहाय जोङो खनसे अर्डार मोनदों आरो बिनि सिगांबो 2019 सनावबो जोङो मोनसे अर्डार मोनदोंमोन। नाथाय खननैसिम अर्डार मोननायनि उनावबो दिनैसिम आसाम सरकारा बे खामानिखौ मावाखै। बेनिखायनो दिनैहाय जोङो आसा खालामदों बे गोदान बोसोरावहाय 2024आवहाय आसाम सरकारा बा बिटिसि सरकारा बे जेनाखि अनारेबल गुवाहाटि हाइकर्टनि अर्डार बेखौ आखरे आखरे बेखौ मानिगोन आरो बे जोंनि जेनाखि हा जायखौनाखि गुबुनफ्रा आवग्रिनानै दं बेखौ जेन जोंनो होफिनो घुरायनानै होफिनो। दा बे खोथाया जाहैबाय आदिबासि नट अनलि आदिबासि बिसोरो आदिबासिजों लोगोसे टि ट्राइब्स होननानै बुंदों। जुदि आदिबासिया हिन्दी वार्डस बे आदिबासि बुंला आसामनि आदिबासिया जोंसो मानोना ट्राइबेल इन्डिजिनास होनना बुङो इंलिसाव अरिजिनेल आदिबासिया जोंसो। ओमफ्राय दा बिथांमोननो टि ट्राइब हिसाबैहाय 3% होनाय होयो बे सरकारनि खोथा। खिन्थु जुदि बिथांमोननो जुदि 3% होदोंब्ला जों थागिबि आसामनि अरिजिनेल थागिबिफोरनो जोंल' नङा बर'ल' नङा बहाय प्लेन्स आरो हिल्सफोर दं जों अनलि 10%ल' मोनो। जोंनि थाखायबो बिथांमोना 20% खालामनांगौ रिजार्भेसन खथाखौहाय। बिसोरखौ होनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु जुदि बिसोरनो होयोब्ला जोंनोबो 20% होनांगौ। जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया माने अलरेडि ट्राइबेल संघआ मदाहि स्टुडेन्टस इउनियनजों खामानि मावगासिनो दंखायो आरो बे मदाहिफोराबो जोंनि मानसिखा। दा मदाहिफ्रा जुदि एसटि मोनोब्ला जोंनि थाखाय मोजांसो होननानै आं सानो। जों इउटिउबआ बे डिसिसनखौ अरायसम वेलकाम खालामगोन बेखौ आं बुंखांखाबाय। माने जोङो जोंनि जिनाखि टारगेट जोङो जेनाखि 2014 सनावनो जोंनि अर्गानाइजेसनखौ जों दादों। दा बे दानायनि मेन थांखियानो जाहैबाय हानि समस्या आरो माखासे जेंनाफोरखौ लानानै जोङो गुबुन धरननि नङा आयेननि दारै जेन जोङो बेखौ नांनो हायो बे हिसाबै जोङो नांबोगासिनो दं आरो नांलांबायबो। दा थिग बेबायदिनो जोङो 12 सननिफ्राय दहाय बुंनाय बादि प्रदुत कुमार बराजों ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं आरो बियो दिनैसिम जों साक्सेस जायाखै। जिहेतु अनारेबल गुवाहाटि हाइकर्टआ खननै गाहाम इभिक्सननि थाखाय अर्डार होब्लाबो आसाम स्टेट गभर्नमेन्ट आरो ब्रिटिश सरकारा बे खामानिखौ मावफुङाखै। जों आसा खालामो नैबे बोसोरावहाय बे 2024 सनावहाय बे जोंनि दिनै थांखि बे जाफुंगोन आरो आसाम सरकार आरो ब्रिटिश सरकारा बे खामानिखौ मावथारगोन। लोगोसे जोंना माखासे बेबायदि जोबोद हानि समस्याखौ लानानै जोङो खामानिखौ मावगासिनो दं।
मोनसे एग्जाम्पल हिसाबै आं होनो हायो धुबुरी डिस्ट्रिक्टनि आलमगन सोनायावहाय 15 बिगा जोंनि बर'फोरनि हा दङ बेखौहाय आनआइडेन्टिफाइड इलिगेल पार्सनफ्रा बेखौ अकुपाइ खालामनानै दोनदों दा जायफ्रानाखि बिनि मालिकफोर जायफ्रानाखि बिसोरनि मालिक नैबे मेमरेन्डामखौ जोंनो गथायदों बिथांमोना दा नैबे मेमरेन्डामनि सिगनेटारिफ्रा जाहैबाय सुभाष चन्द्र ब्रह्म जितेन्द्र ब्रह्म धनिराम ब्रह्म ओमफ्राय बिसोर 7 जन गासै माने हाया अरिजिनेलि नेपाल चन्द्र ब्रह्म बिसोर जाहैबाय बिसोरनि बिबु दा बिथांमोननि हाखौहाय गुबुन मानसिफ्रा आवग्रिनानै दङ नन ट्राइबेलफ्रा ओमफ्राय दा बिथांमोना जेबो लामा मोनैखाय जोंनो बे मेमरेन्डाम होनायखाय जों बे मेमरेन्डामखौ जों एक्सेप्ट खालामनानैहाय जोङो दाख्लै थांनाय 27 तारिख नभेम्बर मासावहाय जोङो बेखौहाय मोनसे लिगेल सिस्टेमावहाय धुबुरी डिस्ट्रिक्टनि डिसि अफिसाव जोङो केस मोनसे फाइल खालामदों जों मिथिया जों बबेसिम साक्सेस जागोन खिन्थु जोङो बेखौ बिनि थाखाय नांगोन आरो थिग बेबायदिनो जोंनि बहुद गोबां बेबायदि जोंनि हाफोरखौहाय गुबुन गुबुन हारिया माने नामा बर'फोरनि नामावनो दं खिन्थु थानाया गुबुन थायो गुबुनासो बेवहाय माने मावनानै जायो बेयावनो माने एकदम सिरस्थायै थागासिनो दं थिग बेबायदिनो जोङो नैबे खामानिखौहाय जोङो आसा खालामदों आरो जोंहा जिहेतु आइनावहाय जोङो फोथायो आइनजों मावग्राखाय जोङो बेवहाय देरहागोन होननानै जों फोथायो जोङो अलवेज बेखौहाय बुंगासिनो बे दुखुनांथाव बाथ्रा माने एकर्डिं टु फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 फरेस्ट डुवेलार्स एक्ट बिनि मथे 2005 सननि 13 डिसेम्बरहालागै जाय एसटिफ्रा मोनसे फरेस्ट हायाव थायो बिथांमोना बे हायाव थानायनि अधिकारखौ मोनो नाथाय बे 13 डिसेम्बर 2005 सननि 13 डिसेम्बरनि उनाव जुदि बबेबा हाग्राखौ सिफायोब्ला बेवहाय ट्राइबेलब्लाबो बर'ब्लाबो सोरबाब्लाबो बेवहाय थानो मोना खिन्थु जायफ्रानाखि नन ट्राइबेलफोर बिसोरो बे 2005नि 13 डिसेम्बर 13 डिसेम्बरहालागै 75 बोसोर जानायनि थानायनि आरो बेवहाय प्रुफखौ होनांगोन अब्लासो बे हायाव थानो मोनो खिन्थु जोङो थांनाय बाराव नुबाय खालि जोंनि बर'खौल' बेबायदि इभिकसन खालामगासिनो दं बेल' नङा जोंनि एरियायावल' नङा कार्बि आंलंआवबो खालामदों थिग बेबायदि नलपारायावबो खालामदों नलपारायावबो जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसननिफ्राय जों जा हायो एसे मदद हैदों 51टा फेमिलिनो जोङो बान मोनसे रानना हैदों थिग बेबायदिनो आरो बे हानि जिहेतु इन्टारनेशनेल लेभेलावहाय जोङो रिकगनाइज जाबाय आरो मोनसे मेम्बार अर्गानाइजेसन जाबाय जोङो बेखौहाय अरायसम इन्टारनेशनेल लेभेलावहाय बेखौहाय बुंबाय थायो आरो बुंलांगोन आं बावैसोनो थाइलेण्डआवहाय बे हानि बिसयनि थाखायनो बे मोनसे कनफारेन्सआवहाय आङो बे 20 लाख बर'खौ बा बे आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय आङो बे हानि बिसयैहाय रिप्रेजेन्ट जाहैगोन आच्छा बेखौ सोंनायनि थाखाय जोबोद हामबाय होनदों खोथा नंगौ बेखौहाय प्रमिला थापार जायानाखि दिल्ली इउनिभार्सिटिनि सिनियर प्रफेसर ओमफ्राय बे हिस्ट्रियानबो बि जा लेखा लिरनो बियो माने लन्डनावसो पाब्लिश जायो आरो बिनि लेखा लिरनाया बुहुमावनो गोसारजोबो बिथाङा माखासे बे आसामनिफ्राय बा नर्थ इस्ट इन्डियानिफ्राय रं मोनसे इनफरमेसनखौ मोननायजों लोगोसे बियो ओरैबायदि लिरदोंमोन जे नर्थ इस्टनि जेसेबांनाखि उग्रपन्थी बा बे आर्मस लानानै जायफ्रा आन्दलन खालामो एक्सट्रिमिस्टनि लिस्ट बुंदोंमोन बेवहाय बियो आल्फा एनएसएन पिएलअ बेफोरखौ बुंनायजों लोगोसे दा बड' सोनानै लिरदों थारमाने बिनि मथेब्ला माने बर'आ मोनसे जाथि नंला बर' होननाया मोनसे उग्रपन्थी संगठन बेखौ जोङो नुनानैहाय थानो हायैयाव जोङो बिनि एगेन्स्टआवहाय आन्डार एट्रसिटिस एक्टआवहाय मोनसे केस फाइल खालामदोंमोन क'क्राझारावहाय आरो बै समावहाय प्रकाश मिधि होननाया बिथाङा डिएसपि मोन मानोना एट्रसिटिस एक्टआवहाय जुदि जों केस फाइल खालामोब्ला
DSP लेभेलासो बेखौ इनभेस्टिगेट खालामो ओमफ्राय दा बे जोङो नोंथांमोननि गेजेरजोंहाय बिसेसकरि जोङो प्रकाश मेधिखौ जोबोद हामबाय होनगोन मानोना बिथाङा जोबोद खस्थ' लानानै दिल्लीसिम थांनानैहाय जोंनि केसखौ सिरियासै लानानै दिल्लीसिम थांनानै बे रमिला थापारजों रायलायहैदों ओमफ्राय डिटेल्सखौ खोन्थाहैनायावहाय रमिला थापारा एपलजाइस लाहरदों ओमफ्राय बियो जोंनो प्रमिस हरदों जे नेक्स्ट एडिशननिफ्राय जोङो बेवहाय बे जोंनि बुंनाया ओरैनोमोन माने नोंथाङा बे उग्रपन्थी बा सोरबा मोनसे संगठननि नाम ला जोंहा जेबो अपसन गैया खिन्थु दा बड'स मालाबा उग्रपन्थी नंजोबमा 20 लाख बर'आ मालाबाबो सिलायदैयाखै दा बिनिखायनो बड'सखौ दाननानै नोंथाङा जुदि नर्थ इस्टनि जेसेबांनाखि बे बिग्रायारि ग्रुप बा एक्सट्रिमिस्टफोर दङ बिसोरनि संगठननि नाम लाला जोंहा अपसन गैया होननानैहाय जोङो बेखौहाय बुंखानाय दंखायो आरो ओमफ्राय दा बे हिसाबै बेबो बुंहरबाय एपलजाइस लानानै बेखौ उइथड्र खालामदों दा मोनसे खोथाखौ जोङो बेवहाय बुंनो हायो बा बुंनो गोसो मानोना बे खोथाखौहाय बे लेखा लिरनायखौ जोंनि माखासे दल संगठनफ्रा एफाग्राब सिरियास लायाखैमोन बिसोर सानदों बे जेबो नङा होननानै नाथाय बे नङा लेखा लिरनाय बुस्थुआसो दिनैहाय प्रुफ जादों दिनैहाय 10 बोसोरनि उनाव जाब्लाबो 20 बोसोरनि उनाव जाब्लाबो 50 बोसोरनि उनाव बे मोनसे माने गोगोम मोनसे माने जोंनि हारिनि थाखाय खहा खालामगौमोन जोंनि जे उननि जोलै बिसोरो बिथांमोना जोबोद खस्थ' मोनगौमोन दा नोंथांमोनखौहाय हामबाय होनदों जिहेतु बे फुराना लाबो नोंथांमोना बे कुइसनखौ आंनाव सोंनायनि थाखाय